Hello friends, welcome back to my YouTube channel. So, गिबियावनो मिथिनाय जायोदि बे भिडिअखौ 18 बोसोरनि गाहायनि गथ'फोरा दानाय मानोना बे भिडिअआव माखासे गाज्रि बाथ्राफोर बाहायनाय जादों। देन इसोरनि मुं लानानै भिडिअखौ जागायनोसै। जय खेरी बाबानि जय। ये क्या है? बेयो मा जाखो बहनचोद? एकदम इन्होंने वक्त बदल दिया, जज्बात बदल दिए, जिंदगी बदल दी। लावरे केवल जिउआव आं गोबां अनेक रोखोमनि जिउ नुबोबाय, नाथाय बेबायदि जिउ नुफेराखैमोन आं। बोसोरैखि नोंनि बेबायदि नागिन डान्सखौ नुनानै जिबौआबो लाजिलायबायसो जानांगौ बियो। आरो आं खोनानो मोनबावदोंसो बेखौ जायनो अल आसाम जिबौ स्टुडेन्ट इउनियननि सेक्रेटारिनो खोन्थाहरगोन बेनोनो खुरैसे बिस बरननानै हरगोन होननानै। बहन के लौरे आर सासे हरामी बाव। बोसड़ी के लाइफ में मैं बहुत से हरामी लोग देखा है, लेकिन बहनचोद ये तो अलग लेवल का हरामी है। बिजिकुटनि गामसे जुदि गुनांगौमोनबा नोंनि नागिन डान्स होनाया लं थं डान्स जागौमोन। आरो बहनचोद बे खाथिनि मानसिफोरा मा नुखो बेयाव ना सुपारस्टार ऋतिक रोशनखौसो नुनाय बायदि मोनदों नामा बिसोरलाय? ओ भाई सोरबा हासु लानानै हरदोलै बेखौ बिमा खर'नि मालाबा लामायाव नागिना जुदि लोगो मोनफ्लांनांगौआ थ' गैला नोंसोरो सानैबो बिगुरफोर। थ' नोंसोरो खाम जथा हारमनियामजों बैसागु मोसानायखौथ' नुबोखाबाय जानांगौ। नाथाय नोंसोरनो दिनै आं ओरैबायदि मोनसे आयदा खिथागोन जेराव नोंसिनो खाम जथा सिफुं बायदिनि गोनांथि जानाय नङा बैसागु मोसानो। नाथाय थेवबो नोंसोरो खाम जथानि फिलिंसखौ लानो हागोन, मिथिबाय? होमबा मा आयदा फैदो नायनानै लानि एसे। नै सफैलायबाय रेगौ सेंग्राफ्रा। नै आगे हायलो रे अमा मेजेम जौआ लाबोदो दंना गैया? नुबायना लावरे खाबालफोरखौ जेब्लाना बैसागु सफैहांआव गार्लफ्रेन्डआ जोलानानै थाङोना अब्ला मानसिया बेबायदि आखलखौ खिन्थायो। बेचारा करे भी तो क्या करे, लड़का कोई लड़की समझकर काम चलाना पड़ेगा बहनचोद। नाथाय बिसिना आयदाया गाज्रि जायाखै, बहनचोद गोसो जाबानो एव गोसो जाबानो लों। नुदों लेडि जेकि चेनखौ? नोंसोरो मा सानदों बिसोरो मानो फाइटिं खालामगासिनो दं? बहनचोद बयफ्रेन्डनि रागाखौसो बिसोर सानैजों हगारलायदों। बयफ्रेन्डखौथ' जेबो खालामनो हाला नालाय, मानोना बयफ्रेन्डनाव केटिएम बाइक दं। आरो लावरे खाबाल बेबायदि बारा फाइटिं खालामबाय थाखानाङा नोंसोरो। जनि आदाया बोरैबा नुनांगौबा ना बेबो बे फाइटिंआव बाहागोसो लाफैगोन। आरो बिनि उनावथ' मा जायो नोंसोरो मिथिखायो। ओरैनोबा आदाया माल्टि टेलेन्टेडखा, मालाबा अर खामनाय मानसिफोरखौ बासायो, मालाबा बेमारिफोरखौ बासायो, मालाबा सिखावफोरखौ हमो। आरो फाइटिं खालामनायाथ' बिनि आगदा आखाइनि खामानिसो। बिनिखायनो थोड़ा संभल के।
होमबा दिनैनि थाखाय एसेनोसै लोगो मोनफिनगोन थाबैनो गुबुन मोनसे वीडियोआव। अगर आप लोग को ये वीडियो पसंद आया है तो वीडियो को लाइक करो, शेयर करो। अगर चैनल को सब्सक्राइब नहीं किया है तो चैनल को सब्सक्राइब करो और बाजू में जो बेल आइकन है उसमें प्रेस करके ऑल नोटिफिकेशन पे सेट कर लो, ताकि मैं आप लोग के लिए जब भी नई वीडियो लेके आए तो सबसे पहले आप लोग देख सके। थैंक्स फॉर वॉचिंग।